फरायसा आफादनिनो बुंथिगिरि मानगोनां अबिद नार्जारि बिथां, दुलाराय फरायसा आफादनिनो बोसोनगिरि मानाव गेदेर खुंख्रा स्वर्गीयारि बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय दुलाराय फरायसा आफादनिनो मोनसे समनि आफादगिरि आथिखालनि आफाद आसामनि मानिजाथाव केबिनेट मिनिस्टार उरखाव गोरा ब्रह्म मानाव गेदेर बिथां, लकसभानि मानिजाथाव एमपि जयन्त बसुमतारी मानगोनां बिथां, बिटिआरनि मानिजाथाव इएम रनजित बसुमतारी मानगोनां बिथां, सानजा क'क्राझार बियाबनि मानिजाथाव एमएलए लरेन्स इस्लारि मानगोनां बिथां, गसाइगाव बियाबनि मानिजाथाव एमएलए जिरन बसुमतारी मानगोनां बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय गोबांथार हांख्रायजानाय दैदेनगिरि बिथांमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय बिटिआरनिनो इएम उकिल मोसाहारि बिथां, दुलाराय फरायसा आफादनिनो बारग' गाहायनि आदरणीय डक्टर गौतम मोसाहारि बिथां आरो क'क्राझार गभ कलेजनि मानिजाथाव प्रिन्सिपाल डक्टर डिमासा दैब्रां मोसाहारि बिथां आरो गोबां आलासि बिथांमोन। बे समाव आं गोबाव खालामा हसियायै दिनैनि बे हाबाफारि समाव बैसागुनि मुङै जोङो फिरफिला बिरहोनाय बेबायदि हाबाफारि लाखिदों आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आसामनिनो मानिजाथाव केबिनेट मिनिस्टार मुस्रि उरखावगोरा ब्रह्म बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। गिबियाव आङो मानांगोन रंजालि बैसागुखौ जों बरायबाय, रंजालि बैसागुखौ जों बरायबाय, रंजालि बैसागुखौ जों बरायबाय। बे सानाव आफा इसोरनि आरज गाबदों बर' हारिनि आथिखाल आरो इयुन अरायबो जाहाथे गोजोरै अनलायनायनि गेजेरजों बिदा फंबाय सानलायनायनि गेजेरजों आरो जोंनि गेजेराव खौसेथि गोरोबलायनानै जोङो जाहाथे जिउ खुंलांनो हायो। बड'फानि सानस्रिजों खौसेयै बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जि मोन्थोर, बे गेरेमसा माहारि दानायनि मोन्थोरजों जों हाबा मावलांनो हायो। जों बयबो मिथिगौ बैसागुआ बोसोरफ्रोमबो फैयो, गोदान मोनसे महर, मिथिंगानि गोदान मोनसे थासारि आरो आबादारि गाहाय समाज आरो हारि हिसाबै बर' माहारिनि बे जुग जुग सोलिबोनाय आबै आबौ आजौ आजौमोननिफ्राय सोलिबोनाय रंजालि बैसागु आरो बे जोंनि दोरोङारि ट्रेडिशन, कालचार आरो हेरिटेज जाय गासै जोंनि बेनि जि केरेक्टारिस्टिक्स आरो फिचार्सखौ जोङो जोंनि एनसेस्टर्सफोरनिफ्राय मोननो हादों। बेबायदि सम्पद गोनां, बेबायदि मोनसे रिसर्सफुल गासैबो बिथिंजों जोङो राफोद आरो जोङो गोख्रोङै हारि दानायनि थाखाय, हारिखौ फोथांना लाखिनायनि थाखाय, हारिनि सिनायथि, जोंनि हारिमु, जोंनि दामनाय देनाय, जोंनि रंजानाय बाजानाय मानिजाथाव हांख्रायजानाय बैसोआव देरसिन गेदेमा बिथांमोनखौ बे समाव मान होदों। पत्थर बावलिया फैलाय बाय बै बोथोरा फैफिनलाय बाय। बैसागु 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 दुलाराय फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिथांखौ बे समाव खाथिमादारि जांगिला थांगोन दाउ हुदुआ
Ra chi cười ai thấu lấy tay lại mấy thơ là nụ na này tôi chưa ra phải hồn đấy tôi chưa ra phải so mày na tôi chân ra cầu này lại phải hồn cầu này lại sam Nereng elji, nereng elji kelaya. Am som nereng elji, nereng elji kelaya. Bang tani. Rumaya kita sasoro, agang tanai. Kau sejidum ani pakai, nemanem pane bercinta kaderan, kesegau tak samsai. Wesan sepsi, suni kau lagar dini. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.